स्टार्ट दिनै आं जोबोद गावखौनो गाव गोजोननाय मोन्दों, खुसि मोन्दों। मानो होनबा बोराय बुरि सेंग्रा सिख्ला गथ' गासिबोनि गोसोआव गोजोन होनाय, खुसि जाहोनाय आरो मैया दाखालिसो जोनोम जानानै मास मोनसे जाबाबो फंबायनि मेथाइखौ खोनानानै उन्दुयो, गाबगायो। थ' आं बे फंबायखौ दिनै लोगो मोन्दों। थ' फंबायखौ आङो दिनै मोगा-मोगि सोंगोन फंबाय नयनखौ। फंबाय नयनसिम खुलुमनाय थाबाय। थ' नोंथांनि मुं, गामि गासिबो खिथाग्रोबा मोजां जागोन। आङो सालाकाथि आनसलिकनि सिङाव थानाय दगरमाखा गामिनि आं हाजो सेरफाङाव आंनि फिसा गामि। आंना सालाकाथि आनसलिकआ क'क्राझार डिस्ट्रिक्टआव गोलैयो। आङो मा होनो दगरमाखानि आरोखि नामा आंना नयन बरगयारि। बरगयारिसो ना? आदसा नोंथाङा मा समनिफ्राय मेथाइनि बेलायाव एसेबां इन्ट्रेस्ट आरो खनबोदोंमोन? थ' आं जेखिजाया आङो मेथाइ खनबोनाया बिदिनो 5-6 बोसोरसो जाबाय। आङो सिगां बिदिनो आंखौ बे आफा बिनय खुंगुर दैमारि बिथाङा आंखौ गोबां मदद होबोदों। आरो लोगोसे सिगांनि गोजाम मेथाइ खनगिरिफ्रा आंखौ गोबां मदद होदों। आरो आंखौ गाहायै एबा बांसिनै आंखौ आफा बिनय खुंगुर दैमारिया आंखौ मदद होदों। आं बिथांनि अननायाव दिनै जाखिनि एसे एनै रोंदों, बिथांनि अननायाव रोंदों। आरो लोगोसे नोंथांमोननि आइ आफानि अननायाव, मानो होनबा नोंथांमोना आंखौ मोजां मोनदों, आंखौ अनदों, आंनि मेथाइखौ खोनासंदों, आंखौ हेफाजाब होदों। बिनय खुंगुरखौ बारैहाय बिफा जायो? आं माने बिथांखौ आं आफा लिङो, ओमफ्राय आफाया आंखौ फिसाला लिङो। आदसा थ' बे बिनय खुंगुर आदानि मेथाइ रोजाबनाय बायदि नोंथाङाबो एखे सुरैनो एखे थारैनो बिथांनि गारांखौ खोनासंना नोंथांनि गारांजों एखे जै केसेटआव खनबाथाय बिनयसो होननानै सानदोंमोन। दा नोंथाङा बिनिनो मोनसे माबा बुंगोन? बेखौथ' आं बुंनो हाया, मानो होनबा गाराङा एखे, जोंहा एखे खोनायो। आंबो आफायाबो बिथांजों एखे। ओमफ्राय माने गारांखौथ' नों आरो बोनानै लानो हानाय, खावनानै लानो हानाय बुस्थु नङा। गाराङाथ' गारांखा। दा जों सानैनि मेथाइजों जोंनि स्टाइल बा जोंनि मेथाइ खननायफ्रा बा जोंनि माखासे आखुफ्रा एखे, जोंनि गारांफ्रा एखे आरो। ओमफ्राय बे जे गोरबो खनायाव मा दं, बे मेथाइखौ सोर लिरदों? बे मेथाइखौ आं लिरदों। नोंनो ना? आदसा माखासे नोंनो मेथाइखौ सुजुयो आं ओमफ्राय कम्प'जबो खालामो? कम्प'ज खालामो। आदसा ओमफ्राय नोंथाङा बे केसेटखौ बानायनायाव नों हारसिंनो बानायदोंमोन ना सोरनिबा माबायाव? आं हारसिंनो। आदसा बिनिफ्राय गुबुना एलबाम बानायनो लांबाय? आदसा बेखौ फाननाय जादों? फाननाय जादों। बेसेथो मोनो? आङो रेकर्डिं खालामनायाव 5,000सो थांदों। 5,000सो आदसा थांलाय फैलायखौ लानानै 7,000नि फानहरदों रावनो। जोबोद मोजां जादों। बांद्राय जायखिजाया थांनानै थाथोंसै मेथाइयाबो आंनाबो। ओमफ्राय माखासे मानसिफ्राबो बिदिनो हेफाजाब होबाय, आइ आफाफ्राबो मोजां मोनबाय, आंनो गुबुननि अननायखौ बिलाइहरबाय। आरो न'खराव नोंथांमोनहा बिमा बिफा बिदा फंबाय? आइ दं, आफा दं, आरो लोगोसे बिदा फंबाय जों साबा, बिनानाव सासे दंमोन, हाबा जाबाय। आदसा दा बिदा फंबाय साबा? ओमफ्राय गासिबो जोंना सासे हाबा लाबाय। फंबाया माने बेवाइ मोनबाय आरोखि आं। आदसा नों गेजेर? आङो देरसिन। देरसिन। ओमफ्राय आंनि दुइसिना 4 नाम्बारा हाबा लाबाय। ओमफ्राय साथामा दा फरायगासिनो। ओमफ्राय सासेथ' बिनानाव हाबा जाबाय, बेवाइ मोनबाय। जालाथारलै बेवाइ मोनबाबो। मोजां, खाफालनि बाथ्रा। अब्ला नोंथाङा आरोबाव साबसिन हामसिन खालामबावगोनखौ आं आसा खालामदों। आरो इयुनाव नोंथाङा जोंनि बर' समाजनि थाखाय, बर' सुबुंनि थाखाय मेथाइखौथ' रोजाबबाय थागोनखा, आरो गुबुन जाथिनिबो रोजाबनो माबा सिमां दं नामा? आं गुबुन जाथिनि मेथाइ रोजाबनो नङा, आङो थैजासिमखौ आरोखि, थैजासिमखौ आं खुगा मेथाइखौनो खनलांगोन। आरो लोगोसे आं गोदान मेथाइखौबो आं खननो नाजागोन। आंनि बर' मेथाइखौनो आङो मोजाङै खनलांनो नाजागोन। आंहा माने गुबुन हारिनि मेथाइ खननायनि टारगेट गैखाया। नोंथाङा होमबाथ' जों बर' सुबुङा नोंथांनि मेथाइखौ बजबबाय जेखन बर' सुबुंनि समाजनि थाखाय नोंथाङा
गोगोम खामानि मावनांगोन आरो मदद मोननो थाखाय मददबो होनांगोन हेफाजाब होलायनांगोन आङो नोंथांनिफ्राय दोंसे ससे मेथाइ खोनासंनो लुबैदों नों माखौ खनो जायखिजाया औ आङो गोसोखांला होनना खननो जागोन जायखिया दे नों बुंदों साल खुन्थायालाय साखि दङ नांगोल जुंगालानो साखि दङ माइ बाख्रियानो साखि दङ मावना जानो रोंब्ला गोदोनि सनानि जुगालाय दाबो दङ हाजोआ गरानो साखि दङ दाउथु गन्दआनो साखि दङ दखना बिदनानो साखि दङ साल खुन्थायानो साखि दङ मावना जानो रोंब्ला गोदोनि सनानि जुगालाय दाबो दङ जोबोद मोजां बे मेथाइखौबो नोंनो सुजुदों नोंथां आं जायखिजाया खनलांदों ओमफ्राय नोंथाङा क्लासिकेल लादोंमोन नामा मेथाइनि आं इसे लादों इसे माने आङो बुरजाखौनो सानदोंमोन नाथाय मा खालामनो जोंहाबो न'खराव बिदा फंबाय बुरजा नालाय ओमफ्राय माने फोरोंनायाव जोंहा बिफाया थोब्ले लाब्ले जायो नालाय दा बेयाव आं एथबां माने कमप्लिट खालामस्लाबनो हायासै आं क्लासिकेलजों लोगोसे आंखौ गोबां दामग्रा देग्रा सिनियर दामग्रा देग्राफ्रा आंखौ हेफाजाब होदों आरो सिगांनि मेथाइ खनगिरिफ्राबो आंखौ हेफाजाब होदों ओरैबायदि खननांगौ ओरैबायदि लिरनांगौ आं बयनिबो मदद मोनदों आरो लोगोसे आङो गोबां आइ आफानि बिदा फंबाय रायजो राजानि बिराद मदद मोनदों आरो ओमफ्राय नोंथाङा बादायनायाव थांफेरबाय नामा बादायलायनायाव दा रेडिअ'आवबो नोंथाङा अडिसन खालामफेरबाय नामा खालामनो नागिरदोंमोन खालामनो होमबालाय नाजादो मोजां मोनदों होमब्ला बांसिन रेडिअ'आव जाय खोनासंग्रा बिथांमोना आरो साबसिन खोनानो मोनगोन नोंथाङाथ' हाबा जाथ'वाखै हाबा जाथ'वाखै आदसा नोंथाङा मेथाइखौनो जोबोद मोजाङै रोजाबनानै दिन्थिनानै बयनिबो गोसोखौ गोजोन होनांगोन मानो होनब्ला नोंथांनि मेथाइआ बिनय आदाया आगोलाव खनोमोन थ' बिनि सुरा नोंथांनाव हाबनानै दं नोंथांनि मेथाइखौ खोनाबा आदा बिनयखौ गोसोखाङो बिनिखायनो थ' आदा बिनयनि बादि जे मेथाइ रोजाबदों नोङो बेखौबो बिफा मानिदोंबा बिनि माबाखौ नोङो फालिलांनो नाजानांगोन थैजासे मानिलांगोन मानो होनबा आंखौ गोबां अननाय होबोदों आफाया आरो लोगोसे जोंनि बर' रायजोनि आइ आफा बिदा फंबाय बयबो आंखौ हेफाजाब होदों नाथाय आं जेबो होनो हायाब्लाबो आं साफ्रोमबो बर' आइ आफानो आंनि गोरबोनि अननायजों लोगोसे आंनि बयनिबो गोसोनि अननायखौ आङो मोजां मोननायखौ आं बयनिबो जासिहरगोन जागोन सानसे सम नोंथाङा माने इसोरा नाहरगोन नोंथाङा सानसे सम बिराद गिदिर खुगा मेथाइनि सुबुं मेथाइनि राजा जागोन आं बेखौ आसा खालामदों आरोबाव मोनसे सोंनाय नोंथाङा स्टेजफ्राव बा प्रग्रामफ्राव लिंहरोबाथ' थांखायो जाहैबाय आदसा ओमफ्राय दामग्रायाथ' जों बर' मेथाइ खनग्राफोर फिक्स दामग्रा लाफानो हाया नालाय माने आं कालेक्सन खालामो जाहैबाय माने दामग्रा दा कालेक्सन खालामनानै लाङो आं बाक्सानि दं बा चिरांनि एखमबा क'क्राझार मेथाइ रोजाबनायाव माबा दुखु खस्थ' जाबोदोंमोन नामा दुखु खस्थ'आथ' बिदिनोसै जों बयबो थारुन जानानै देरनाय थोब्ले माब्लेखासै बयहाबो नोंहा मेथाइ रोजाबनायनि सिमां दंखायोमोन नामा आंहा सिमां दंखायोमोन दा ओमफ्राय जोंनि फुराना मेथाइ खनगिरिखौ सोरनि मेथाइखौ मोजांसिन मोनो खनगिरि बर'फोरनियाव आं बयनिबो मेथाइखौ मोजां मोनो ओमफ्राय आं आफा बिनयनिखौ साबसिन मोनो आदसा आं आफा बिनयनि मेथाइ मोनसेखौ साबसिन मोनथारो ओइ माबाखौ दे बिनिखौ खनग्रोदो खोनासंसै संसारनि मानसिया सैया बा मुलुगनि मानसिया अना होमब्लाबो नोंखौनो हाबा लागोन होमब्लाबो नोंखौनो जुलि लागोन लाफा सायख' दाउआ नंखाय नङा बैसागु फोरबोआ फैमाल थाङा नों जेब्ला गाबगोन मोदैया आंनावसो बोहैलायगोन नों जेब्ला गाबगोन मोदैया आंनावसो बोहैलायगोन हागोरा बंगोरा आं थांगोन नोंनि आइथिङावसो सुहाबगोन
संसारनि मानसिया सिया सिया हाबा मुलुगनि मानसिया अना अना होमब्लाबो नोंखौनो हाबा लागोन होमब्लाबो नोंखौनो जुलि लागोन। आरो जोबनोसैयाव आङो गोरबो खनायाव मेथाइखौ नोंनि खुगानिफ्राय खाथियावनो आं खोनासंनो लुबैदों। गोरबो खनायाव मा दं नों रजेया दं गोरबो खनायाव मा दं नोंनि महर दं आंनि मबाइल स्क्रिनाव मैगं खादा लालायनाय हावै सेन्देल गानलायनाय नों रजेनि वालपेपार दं। आंनि मबाइल स्क्रिनाव मैगं खादा लालायनाय हावै सेन्देल गानलायनाय नों रजेनि जारौ महर दं। हिला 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 हिला। जोबोद मोजां। आं उनफ्राव आरो लोगो मोनफिनगोन। आं आसा खालामो आनान गसाइ आफा बोराइ बाथौनाव आं बोर बियो नोङो सानसे समाव बिराद गिदिर रोजाबगिरि जागोन आरो नोंनि देहा मोदोम गासिबो सोलेर गासिबो मोजां थागोन। थ' आं साबायखर बावबाय, गोजोन्थों आरो लोगो मोनफिनगोन। आंबो आदाखौ लोगो मोननानै गोजोननाय मोनबाय। आं गसाइनो साबायखर बावहरबाय। आं आदाजों लोगो मोननानै रायज्लायनो मोननायनि थाखाय गसाइनो आं साबायखर बावहरबाय। गसाइया एसेबां अनगोन आरो अनबोदोंबो, सिगाङावबो अनबोदों आरो अनलांखाबावगोन बेखौ आङो गसाइनिसिम आसा थाबाय। दा आदाजों आंबो फिन लोगो मोनबावगोनखौ हास्थायनाय थाबाय। जागोन दे, गोजोन्थों। खुलुमबाय आइफोर आफाफोर। जोब्बाय नामा नंदों दाख्लै बादि जोबसिगोन।